दा केम्पासा बेनो सेरिकालचार उदालगुरि ओरैबायदि गिदिर गोबांथार बिल्डिं नुजाबावो नैबावहाय भिउआबो ओरैबायदि मोजां नैबे दंफाङाव फट' लायोबा ओरैबायदि मोजां फैयो आं सिगां थांनाय बोसोराव ना बोसोरथामसो सिगां मोनसे लादोंमोन बाव मोनसे फट' ओरैबायदि किउट नुखायो नै गुड मर्निं फ्रेन्ड्स आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ ना दा जुखामा खिलिबाय रायजोफोर खिलिबाय दा खैदिन लाखो मोनबेसे खिलिखो आं नोंथांमोना ससे देखायनोसै मानोना बिराद कमेन्ट्स खालामदोंना बेसेबां टाइम लायो खिलिनो दा नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था आरो साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदान फैदों चेनेलाव ओमफ्राय लोगोफोर दिनै एसे नैबे जुखामखौ नुगोन आरो लोगोसे एसे ब्लग भिडिअबो नुगोन नोंथांमोना नायनो दाबाव बोथोरा ओरैबायदि गुसु जाबाय मोनायाव अयथासार गोजांदों दिनै डिसेम्बर 12 तारिख जाबाय दिनै डिसेम्बर 12 तारिख जाबाय आं फार्स्ट डेम' गायजेननायखौ खोन्थानोसै आं नैबावनो गायदोंमोन ना भिडिअ आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन जेब्ला आं मेचिनखौ लाबोदोंमोन बेवहाय आं भिडिअ नोंथांमोननो खोन्थादोंमोन आरो नै रायजोफोर नायदो नै फांसे फांनै 12 इन्सिना 1 फुट गायदोंमोन एसे जुम बोना खोन्थाबाय आं नै रायजोफोर नै खिलिबाय दा बे खिलिबाय नैबे खिलिबाय ओमफ्राय बेयाव खिलिथ'वाखै नै बेयाव खिलिथ'वाखै माने बिदिनो मोनफा मोननै मिस जायो दा गायसनदेरबा जाहैबाय आरो नै बेबो रज'बाय नै बेबो रज'बाय बेबो रज'बाय बेबो रज'बाय नै बिदिनो खिलिबाय आरो ओमफ्राय मेचिनजों गायनाया डाबल डाबल हाबो दै आं खोन्थानो नोंथांमोना नै मोनसे मोननै मोनथामबो हाबनाय दङ नै माने बेगरा थरथाम हाबलांदों आरो बाव थरथामबो रज'बाय नै बेखौ मोनसे बख'नानै बेयाव गायदेरनो हाबाय आरो जाय माने रज'वाखै नै बेलाय नै बेबो नै आं बेखौ फांसे फुदोंमोन मैया नै बिदि रज'बाय आरो दा बेयाव आं डेम' गायदोंमोन नालाय दाथ' नुबाय रायजोफोर जुखामा आंना खिलिबाय ओमफ्राय दा खिलिनाय लोगो लोगो खामानिया जाहैबाय दायो रज'नाय लोगो लोगो खामानिया जाहैबाय बेराखौ नोङो कम्पालसरि होथारनांसिगोन मानो होनोबा बिदि जुदि खिलिनायाव जुदि बोरमाया अरस'बाथाय गैखाला बे लसखा दा नै बेखिनियाव रज' खोन्थागासिनो दं आं रायजोफोर बेलाय ओरै थांबाय ओरैबो नै खायसे खायसे मोनफा मोननै मिस जायो जानाया बेबो जाखायो आखाइजों गायबाबो जायो नै बेलाय दा बैथिं आं ओरै बेरा होनांसिगोन आरो एकदम ओरै होजोबनांसिगोन नङाबा बोरमाया हनै दंखायो आं सिखारनाय सिगांनि बोरमा दंखायो नै बिथिंबो रज'बाय नैलाय नै बिथिंबो रज'बाय बिथिंबो रज'बाय ओरै खिलिजोब्बाय दा भिडिअआव जों बारा नुवाखै जानांगौ खिन्थु रज'जोब्बाय आरो माने 80% रज'बाय 20% दंबावो आरो दा सानबेसे लाखो रज'नायखौ खोन्थानोसै आं नोंथांमोननो आं गायदोंमोन 3 तारिखआव दे आङो 3 तारिखआव गायदोंमोन 3 तारिखआव गायनाया प्राय 80%आनो होनजाबाय खिलिनाया नै फिसा फिसा दंजोबो खिलिजोब्बाय नै नुनो नागिरा आरो नै नै बिदिनो खिलिबाय आरो दा बेनो आरो ओमफ्राय जेब्ला खिलिजोबगोन ना होमबाथाय बेरायाथ' कम्पालसरि नांखागोन ओमफ्राय आरो जेब्ला 2 फुटसो जायोबाथाय दैखौ होनांगोन आरो 1.5 फुट 2 फुटआव नोङो दैया कम्पालसरि खनसे नांथारगोन नङाबा जुखामा माने जाखांनो नागिरा ओमफ्राय जेब्लानोखि नैबे जानजिसे जायोना जानजिसे जाबाथाय नोङो दानाखौ होनांसिगोन आरो माने जुखामा जौनो थाखाय देरनो थाखाय गिदिर जानो थाखाय दाना होनांगोन आरो बे दानाखौ माखौ होनाय जागोन देग्लाय नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन जेब्ला दानाखौ रानो दा बिदिनो गोबां खामानि दंबावो नैबे गोजां बोथोराव डिसेम्बर लास्ट सप्ता ओमफ्राय जानुवारि सप्ता ओरैबायदि गोजाङो बे समावसो दैखौ राननांगौ आरो दैया डिलिभारि पाइपजोंसो राननांगौ नङाबा खनसेनो साव हरबाथाय जुखामा गुजोबनानै लस जागोन नोङो सानबेसेजों रज'यो होननानै गोबां सोङोना गोदानफ्रा आरो देग्लाय ओरैबायदि जुखाम गायदों मथथे दा बुंसै आरो माने इन्सपायार जाबाय आरो मानसिफ्रा भिडिअ नायै जोंनि गामियावबो थांनाय बोसोराव आंल'सो गायदोंमोन देग्लाय मेरला गायदों दा जियानो जा दाखालि बैयाव लेवपार्ट बादि नुदोंमोननो नंगौना नङा बै जुखामथिं हाबफैदों मादों होनदों सावथालफ्रा भिडिअबो मोनसे रिलिज जादोंमोन खिन्थु बे गोजानजों जुम बोनायखाय सिनायासै खिन्थु गिदिरालाय बिराद गिदिर नुहुरदों खिन्थु बेयो बेंगल टाइगार नंखाया बेंगल टाइगारा माने बिखाया गिदिर जायोना सिगाङाव बे फिसासो आरो आं सान्दों फुरा जिनादसो नङाबा लेवपार्ट जागोन आरो जिनाद नङाबा लेवपार्ट खिन्थु बोरमा फिसाया जोंना मानैसो गोमाबाय ओमफ्राय बिदिनो अमा समाखौ एटेक खालामाखै बे जिनिसा फिसासो जागोन आरो जिनादफोर जागोन हयथ' बनहाफाथ' नङा बियो जिनाद जागोन जिनादा मोसाबादि एसे फाख्रा जायोथ' ओमफ्राय लेवपार्टबा लेवपार्टसो बियो खोथा गैला बिथिं लास्ट गायदोंमोन
बिथिंहाय खिलिथ'वाखैगोन बिथिं गैथ'वा नै मथा मथि दङ नैबाव दङ नैथिंबो दङ खिलिबाय नै दाथ' नोंथांमोना मिथिबायना बिदिनो आरो सप्तासेनि गेजेराव खिलियो मथा मथि 12 दिनाव 100% खिलिजोबगोन आरो 12 दिनाव फैजोबथारगोन ओमफ्राय जुदि फैबायबायाब्ला बहाबा मिस जादोंबा एसे गायसनना होनो हायो जेबो नङा खम बारा बै समाव ओंखारहैगोन आरो होमबाबो जेबो नङा जाहैखायो मोननायजों एकदम गोरोबहैगोन आरो ओमफ्राय जों बेखौ एप्रिलाव मोनगोन लास्ट सप्ता एप्रिलाव बैसागु बायनानै मथा मथि बेगर ओंखारनाया मे दानावहाय मोजांसिन मोनहैगोन आरो प्रडाक्टखौ दा खोनानाय बादिबा 28 थाखा केजि गाहाम सोलिदों दायो मार्केटाव दा उननि बाथ्रासै बेसेबां सोलियो थांनाय बाराव आंथ' 21 थाखा ना मायाव फाननांदों माने बोथोर लायै बोथोर जायो आरो देग्लाय ओरैबादि अखा दंबो होननाय खोनादों नंगौना नङा अखा थायोबाथाय ओरैबादि लस जायो ओंखायनो बोथोरखौ नायनानैबो गायनांगौ आरो फार्स्ट टाइमाव जेब्लायबो अयथासार बुरजा गायजाया एसे आइडिया लाग्रोनांगोन होमबासो लासै लासै जोङो आपग्रेड जानो हायो आरो बेनो ओमफ्राय आं दायो अफिसाव थांसै एसे गोबां खामानि दङ नोंथांमोना ससे ससे भिडिअ मोनगोन दा चेनेलाव जायफ्रा गोदान रायजोफोर साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव नोंथांमोना नायगासिनो दं भिडिअखौ नाथाय साफा सानैया साबस्क्राइब खालामदों माखासे खालामाखै खालामना होदो साबस्क्राइबारा बारायबा एसे इन्टारेस्ट जायो ओमफ्राय जुखामनि आपडेटआथ' फैबाय थागोन आंनाथ' बे चेनेला लाइफ स्टाइलनि नालाय आं मा खालामो मा खालामा खोन्थालांबाय थागोन आरो दा ओंखायनो आं दायो मोनसे डिउटि गोलैदों आरो बे डिउटियानो जाहैबाय सोङोना नोंथांमोना खायसे खायसे मा मावगासिनो दं आं जब मावगासिनो दङ कन्ट्रेक्चुवेल मावगासिनो दङ गोबाव जाबाय 2018निफ्रायनो मावगासिनो दङ दासिमबो मावगासिनो दङ ओमफ्राय सेलारिखौ सोङो सेलारिया बेसेबां सेलारि आंना बिदिनो 30+ बारगासिनो दं दायो बर्थमान 30नि बुहुत गोजौआव दङ आरो दा होमबाबो थोआ थोनायालाय बोथोरानो बिराद डेन्जार जाबायना GSTफ्रानो दाना ओमफ्राय दा आं ससे ससे भिडिअ खोन्थालांगोन मोनसे खोथा जायनाखि दाखालि TA आर्मि एबा टेरिटरियेल आर्मियावहाय क'क्राझाराव जादोंमोन ना नभेम्बराव दा बेयाव क्वालिफाइड जानायफोरा गोबांथार दङ जोंनि उदालगुरियाव 90+ दङ मोननै सेन्टार होदों गासै BTCआव 8टा सेन्टार होदों बेयाव फ्रि कचिं होदों गभर्नमेन्टनिफ्राय आरो दा बेयाव आंबो डिउटि गोलैदों इण्डियान आर्मिनि फैगोन ओमफ्राय प्रफेसार्सफोर थागोन फेकाल्टिस थागोन कलेज लेभेलनि दा बिसोरो स्टुडेन्टसफोरखौ कचिं होगोन दा जियानो जा बेनो पार्ट अफ लाइफनि मोनसे बाहागो खस्थ'आ बेखौ बाबाथाय गैला आरो दा नेक्स्ट भिडिअ फैगोन नोंथांमोना नायनो दाबाव आरो गोबांथार जायगा बेरायनांगौ दङ फ्रि जाथ्राखै ओरैबादि बेस्थ' जादों फ्रि जाबानो एसे मोजां मोजां ब्लग खालामसै आङो गोजानाव थांनानै बुलेटबो लालायलायबाय आं जुखामजोंनो थांनाय बारनिजों ओमफ्राय दा राइडआवनो थांनो मोनाखै थ' गाइस बेनोमोन दिनैनि ससे भिडिअआ ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो माखासे क्लिप्स दङ दा दिनैनि भिडिअआ बेनोमोन दायो आं दंफैयो सेरिकालचाराव दा सेरिकालचाराव बेफोरबायदि बिराद दंफां थाहैनाय बेखौहाय माने एम्फौआ जायो आरो एम्फौ फिसिग्राफ्रा बेखौनो गायनांगौ केसफ्लावर केसारु बेखौ एम्फौआ दा 120 गाहाम फवा 480 गाहाम केजि लायो सप्ताफ्राव एसे खम मोनो आरो दा गभर्नमेन्ट रेटआव एसे खम गभर्नमेन्ट रेटखौ आं बावबाय मोनसे दंमोन ओमफ्राय केम्पासआ बेनो उदालगुरिनि सेरिकालचार अफिसा आं बेखौ खोन्थानो र' नोंथांमोननो बेक केमेराजों दा बे जाबाय सेरिकालचार डिस्ट्रिक्ट अफिस नाय दंफां ओरैबादि बैथिंहाय फुलि दोनो बैयाव फुलि एम्फौ रियारार्सफोरनि बायदिसिना ट्रेनिङा बेयावनो कन्डाक्ट खालामो आरो दा ट्रेनिङा जोंना होगासिनो दङ ओमफ्राय बैयाव खनसे फिजिकेलि प्रेक्टिकेलि लाबोगोन जों बैयाव नेट खोंनायाव बेयाव फुलि थायोना फुलिया माबायदि जायो मायो एम्फौ लाग्राफ्रा मिन्थिखायो होमबाबो दा केम्पासआ बेनो सेरिकालचार उदालगुरि ओरैबादि गिदिर गोबांथार बिल्डिं नुजाबावो नै बावहाय भिउआबो ओरैबादि मोजां बोसोरथामसो सिगां मोनसे लादोंमोन बाव मोनसे फट' ओरैबादि किउट नुखायो नै वाइड एंगेलाव होयोबा बिदि नुगोन आरो वाव